खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गोदान मोनसे भिडिअ बरायफिननाय जाबाय स' नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों मोनबा 5 टिप्स इंराजिखौ माबोरै सोलोंनो बेनि बागै होनाय जादों स' जायफोर मेट्रिक पास जाखांनायनि उनाव इंराजिखौ गोरा मोनो बिथांमोननि थाखाय बे भिडिअ जोबोरैनो इम्पोर्टेन्ट जागोन बेखायनो जायफोर इंराजिखौ गोरा मोनग्रा लोगोफोर एबा फरायसा स्टुडेन्टफोर दङ बिथांमोना नैबे भिडिअखौ नायथार मानो होनब्ला आं बेवहाय नोंथांमोननो मोनबा 5 टिप्स होनो नागिरदों आरो बे मोनबा 5 टिप्सआ नोंथांमोननि इंराजि राव रायलायनायाव जोबोरैनो हेफाजाब होगोन स' गोबाव खालामालासे भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरो जायफोर लोगो नोंथांमोना बे चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैयो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला मानोना जों बेबायदि टपिकनि सायाव नैबे चेनेलाव भिडिअ होबाय थायो स' गोबाव खालामालासे भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै स' दानिया फैबाय नाम्बार 1 टिप्सआ जाहैबाय वार्ड मिनिं जोङो जायखिजाया लेंगुवेजखौ बा जायखिजाया रावखौ जों सोलोंनोब्ला गिबियावनो जोंहा गोबां वार्ड मिनिं हाथारनो नांगोन स' बेसिकेलि जोङो इंराजिखौ बुंनो थाङोब्ला इंराजिखौ सोलोंनोब्ला जों गिबियावनो गोबां स' नोंथांमोना जुदि गोदान गोदान सोदोबफोर मोनोब्ला इंराजि सोदोब मोनोब्ला नोंथांमोना बेफोरखौ गोबाव खालामालासे गावबा गावनि डिक्सनारियाव नाय आरो डिक्सनारि नायनायनि गेजेरजों जोङो बेफोरनि सोदोब ओंथिखौ जोङो मोजाङै बुजिनानै मोनो आरो जेब्ला बेफोर नायलांनाय हुदा जागोन अब्ला नोंथांमोननि जा सोदोब ओंथि बे सोदोब ओंथिया बांलांबाय थागोन आरो बेफोरनो फिउचाराव बे इंराजि राव रायलायनायाव हेफाजाब होगोन बेनिफ्राय नों वार्ड मिनिं हाखांनायनि उनाव नाम्बार 2 टिप्सआ जाहैबाय ग्रामार जोङो बबेबा मोनसे रावखौ सोलोंनोब्ला ग्रामारखौ मोजाङै हाथारनांगोन जों इंराजि रावखौ सोलोंनोब्लाबो ग्रामार इंराजि ग्रामारा जोबोरैनो इम्परटेन्ट जों इंराजि ग्रामारनि बेलायाव टेन्सफोरा जोबोरैनो इम्परटेन्ट प्रिपजिसन बा बायदि बायदि माखासे इम्परटेन्ट टपिकफोर दङ ग्रामाराव बेफोरखौ नोंथांमोना मोजाङै नाय ग्रामारनि प्रपार नलेजखौ नोंथांमोना लानो नाजा अब्लानो नोंथांमोना गावबा गावनि जा सोदोब ओंथि हानाय बेफोर सोदोब ओंथिखौ नोंथांमोना ग्रामारखौ हायोब्लानो नोंथांमोना जायखिजाया बाथ्राखौ दानो हागोन बाथ्रा बानायनो हानाय जागोन स' सेकेन्ड टिप्सआ बेनो ग्रामारखौ नोंथांमोना हाथारनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना वार्ड मिनिं हाखांबाय ग्रामारखौ हाखांबाय जुदि नोंथांमोना प्रेक्टिस खालामा नाम्बार 3आ जाहैबाय प्रेक्टिस लोगोफोरजों प्रेक्टिस खालामनाय जुदि नोंथांमोना खम प्रेक्टिस खालामो अब्ला नोंथांमोननि जा बैफोर सिगाङाव हाबोनाय नाम्बार 1 नाम्बार 2 बेफोर ओरैनो थांगारगोन स' जों बेफोरखौ बाहायनो नांगोन दैलि लाइफआव जोङो बाहायबाय थानो नांगोन लोगोफोरजों जोङो सावरायनांगोन इंराजियाव जोङो बाथ्रा बुंनाय हुदा खालामनांगोन स' बेफोरखौ मिनिं एबा ग्रामार हाखांनायनि उनाव लोगोफोरजों प्रेक्टिस खालामनाय हुदा खालाम मिनिमाम नोंथांमोना सानसेयाव 1 आवार प्रेक्टिस खालामब्लाबो जोंहा गोबां इमप्रुभ जायो इंलिश लेंगुवेजआ गोबां इमप्रुभ जायो स' नोंथांमोना माबा मोनसे टपिकनि सायाव लोगोफोरजों इंराजियाव डिसकास खालाम बा प्रेक्टिस खालाम अब्ला नोंथांमोना इंराजिखौ फ्लुयेन्टलि बुंनो हानाय जाहैगोन बेनिफ्राय नाम्बार 4 टिप्सआ जाबाय गोबां लिरनाय हुदा खालामनो नांगौ जों इंराजिखौ जोङो सोलोंबाय मोजाङै बुंनोबो हाबाय नाथाय नोंथांमोना जुदि लिरनाय हुदाखौ खम खालामब्ला बेवहाय गोरोन्थि जालांगोन स' लिरनाय हुदाखौबो जोङो लांफाबाय थानो नांगोन मानो होनोब्ला इंराजियाव गोबां सोदोबफोर दङ जाय सोदोबफोरा माने एखे बा बिसोरनि जा बे स्पेलिं बेफोर स्पेलिंआ आलादा जों प्रनाउन्सफोरा बेफोरनो एखेब्लाबो बिसोरनि स्पेलिंआ आलादा जायो स' बेखायनो मोनसे स्पेलिंआ जुदि माबा मोनसे लिरनांगौ गुबुन ओंथि फोरमाय अब्ला बेयो जोबोरैनो गिदिर गोरोन्थि स' बेखायनो नोंथांमोना जेसेबांनो लिरनाय हुदा खालामगोन अब्लाना बे स्पेलिं जा गोरोन्थि जानो नागिरनाय बेफोरखौ सुद्रायनो हागोन स' लिरनाय हुदाखौ गोबां प्रेक्टिस खालाम बेनिफ्राय नाम्बार 5आव जाबाय वाटसिं इंलिश साबटाइटेल भिडिअस स' इंलिश साबटाइटेल थानाय भिडिअफोरखौ नाय नोंथांमोना बेफोरनिफ्रायबो गोबां सोलोंनो हागोन रोङिखौ माने माबोरै रायलायो बेफोर इंलिश साबटाइटेल थानाय भिडिअफोरखौ नायोब्ला जोङो गोरलैयैनो सोलोंनो हागोन स' बे मोनबा 5 टिप्सखौ आं नोंथांमोननो दिनै शेयार खालामबाय आसा खालाम नोंथांमोना बे मोनबा 5 टिप्सखौ फल' खालामनानै इंराजिखौ मोजाङै लिरनो एबा रायलायनो हानाय जागोन उननि भिडिअ नोंथांमोननो बेबायदिनो गोदान मोनसे टपिक लानानै नोंथांमोननि सिगाङाव मोनफैफिनगोन थेंक इउ